हिजाबगासिनो जायगायानो थोला बेफोरखौ बहा सोबावगोन देलायग्रा बुस्थु सोंदोंबावोसो बेखायनो एथ' बुरजा बेग मोनब्रै मोनबा आरो नांबावगौ बेग मोनसे लायदेरनो सरबावबाय आगै खासेखौ थोला जायगायानो हियानो दंबावो 6 मासनि थाखाय हि लानांगौ आयौ आरो स'नि गाननाय जार्नियाव गाननाय उन्दुनायाव गाननाय आयौ आयौ बास्राजोब्बायसो आङो पेकिं खालामगासिनो नै बेफोरखौ सोखांजोब्बाय आरो खावसेसोनो दंबावो जों थानाय गोजौनि न'निफ्राय जि मोजां नुहुरो नै बे आयंमोननि गामि आयंमोननि बे बाइक दोनग्रा न' ओंखाम संग्रा न' बै लामा जों बे लामाखौनो बारना थांनानै रियासल थाङोमोन जों बेयावनो थायोमोन नै आयंमोनाव बै गोजौआव थायोमोन जोंखौ गोजौआव दोनदोंमोन आरो दुखु मोनसोबाय आं आयंखौ गारलांनांसिगोन नै आयंआ बेनो आयंखौ गाबोन गारना थांसिगोन आरो जों आयं नाहरलाय खनसे गाबदोंलै आयंआ मैया गाबदों दाबो दुखु जागासिनो नै गाबोन रुखु रुखु गाबलायगोन जों गाबोन फुङावनो थांसिगोन ना जोंनि रुमाव थांनोसै आरो मेंगुलायबाय आं हिजाब होननानै आरो नामागौ जाबनो दंबावो खावसे रुमनि अबस्था बे रुमखौ गोसोखांसिगोन आं नै बे रुमाव हारसिं हारसिं स्क्रिप्ट फरायनानै डायलग मारिबाय थायोमोन आं बे बिसनाया बेथिं दंमोन बेग जाबनो थाखाय नै ओरै लाबोबाय आं जरायना दोनबाय गंनै गंसे दै बेखौ दा खावसे जाबखांजोब्बाय नै बिदाय लानांसिगोन आरो बे रुमनिफ्राय गोसोखांसिगोन आयंमोननि रुमखौ जों थानायखौ 2 मास थाबाय जों बेयावनो